बेनोथ' नोङो खोन्थानो रोंगोन देलाय खोन्थालाय बोरै बोरै गावनायमोन काहिनिखौ नोंहा बोरै बोरै गावनायखौ खोन्थानो थोनदों बमाखौ खारबाय आं हासुनायाव गावस्रा थिनबाय नङा फार्स्टनिफ्राय खोन्थालाय बोरै गावनाय बमखौ मारै गावनायमोन खोबना गालांबाय लाइटार सुखांनानै बमायाव सावनानै खुरै जोख्लोबना खारबाय आरो गावस्रा ओमफ्राय बमाया बेराखैमोन आरो ओमफ्राय नोंखौ नायनो थिनबाय ओमफ्राय नों नायनो थांबाय बिहा बोखारनाय लोगो लोगोनो बेरबायनो बोखारनाय लोगो बेरबाय बमा बेसेबां गिदिरमोन माबा बथल बम गिदिरा एटम गोथां एटम बमसो गोथां बै माबाया होमबाथ' बै गल गला बेथ' बिराद गोसा गोमो बेथ' हरखाबाथ' जेबो जायामोन हरखाबा ओरैनो फिसाबा गिदिरबाय ओमफ्राय नांनानै माने बेरनानै खुरै नोंनि मायाव नांबाय आरो मा होनो खुरैया नांखोना खुरैया नांदों लोगो लोगोनो आयो खुरैयाथ' बिदि नांबा गब्लंनाय नङामोन ना खुरै नांनाय नङा बमासो नांगोन बेयाव बारु खुगानो ओरै माबा आखायानो ओरै सोजालायो खुरैया ओरै साइडजों ओरै थांनानै बमा नांना होदों खोमा बारुदा नोङो बेनिफ्राय जानाय लोगो लोगो गोलैना थाबाय आरो ओमफ्राय गाबखोना माखोंलाय थैयाबो गसोदोंना थैजोंनो दुगैनाय बायदि जाखादों हा हु गासिबो आयै ओमफ्राय ना नोङो दिनैनिफ्राय गेलेबावगोन बेबायदि गेलेलाना गेलेथारनांला दै एबार बेबायदि गेलेनांला नै नायदो दिवालीनि मुङाव माने बिसोरो जोंथ' दिवाली फैयोब्ला उन्दै गिदिर बयबो काहिनिखौ आं सोंना लागोन आरो मारै जानाय ओरै जिजोबखादों जिनानै ओरै जिखोहांबावदोंसो एसे गाव खोन्थानायाव एसे प्रब्लेम मोनदों दायो आं बेनाव फावफोरखौ खोन्थागोन आरो ना माबा माब्रै गावनाय आं फावफोरजों खोन्थानो होगोन आं बेखौ बेनिफ्राय आं नोंथां साबा बमाया बेसे बुरजामोन बमाया बेसेबां बुरजा लाबोदोंमोन बमखौलाय 10ता बम लाबोदोंमोन ओमफ्राय नोंनि न'आवनो गावनाय ना बेलेगाव आबैमोननि सिलायावसो आबैमोननि सिलायाव आयो एसे साबधान जा सासे गथ'आ नै जोंनि गहपुरनि आरो मैया साफायजोबदोंबा मानसिफ्रा मा गहपुर मा जायगायावलाय बिसोरनि औवाबारि होनो नामा गथ'फ्रा बमा गावो ना गरहागा नैबे जाहैबाय गहपुर गरहागा माने 1 नं गरहागायाव जानाय जाथाय आरो सासे उन्दै गथ' दिवालीनि मुङाव बम गिदिर लाबोदोंमोननो बम गिदिर लाबोनानै बम गावनायाव माने गुस्थियानो जिलांबाय